मनरन्जन इसवारी बिथाङा मोनब्रै एनडिएफबि फेक्सनखौ बिपिएफखौनो सापर्ट खालामनानै जोङो देरहासार खालामगोन होननानै बुंथिनाया बे गासिबो नंखाय। खारन दिनै एनडिएफबिआसो गुदिनिफ्राय नांथाबबोदों आरो सोरबादिया एनडिएफबि बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा मिन्थिखायो। आरो बै मनरन्जन इसवारी बायदिया एनडिएफबिब्ला सिगाङाव जों बयबो रायजो राजाफ्रा मिन्थिगौमोन। मथामबिल ओनसोलनि रायजो राजाफोर, दुमबाजार ओनसोलनि, अक्सिगुरि राङापारा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिजोबखागौमोन। दिनै मनरन्जना कुनु एनडिएफबिबो नङा, कुनु मोनसे राजनिति दोलावबो बियो लोब्बाबो लाफेरबोआखै। दिनैसो मा कारनाव बे एनडिएफबि बुंनानै बे सानै साथामसो मानसि बा 10 जन बा 20 जन मानसिखौ लानानै बियो प्रेस मिट होबाय थादों। बे जाहैबाय कुसुमबिल गामियाव बियो थाङै थाङै प्रेस मिट होबाय थायो। बे गासिबो नंखाय। रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो खावलायदों, बे गासैबो बिथिङाव सारिजालि खालामनानै सोर सैथोमार सोर नंगौमार बेफोरखौ नायबिजिरनानै जाहाथे नोंथांमोना सिनायथि होयो। आरो दिनै जोङो गासैबो एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि गसाइगाव डिस्ट्रिक्टआ बेखौसो थि खालामदों दे फैगौ बिटिआर इलेक्सनाव जों गासैबो आग भाग लागोना जोङो इउपिपिएल दोलोनोसो जोङो भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय जों बयखौबो खावलायनायनि गेजेरजों जों बेखौनो हास्थायदों। एक्स एनडिएफबि होनोब्ला जों गासैबो नैबेयाव जा दं बिथांमोनासो आरो जोंसो रियेल नांबोनाया। बेवहाय थै आरो जिउ बावसोमबोनायनि माखासे जोंनि आंगो लोगोफोरबो दङ। बिथांमोननि जिउफोरखौबो बिथां मनरन्जना जेबो मिथिया। गतिके मनरन्जननि बुंनायनि रावाव सोरबाया भट होगोन आं बेखौबो कुनु मोनसे कुनु पदे फोथाया। बेखौ आं खावलायगोन रायजो राजानिसिम। बेनिखायनो जों गासैबो एक्स एनडिएफबिनि मानसिफ्रा जों जयैनो दं। एनडिएफबि पिआ गासिबो इउपिपिएलआवनो जोङो गासिबो जगदान होनानै जों गासिबो इउपिपिएल जाजोबनानै दिनै खामानि मावनो आगान सुरबाय। आरो इउपिपिएलआनो दिनैनि थारिखआव 100आव 100% सरकार फैगोन होननानै जोङो बुंनो हायो। आं बेखौनो बुंनानै दिनै बे फोसावनानै नोंथांमोनखौ बिथाङा कुनु पदे एनडिएफबि नङा होननानै आङो डाइरेक्ट बुंनो हायो। स्वयं आंनि न' खाथि आंनि गामि खाथिनि मानसि बिथाङा। खारन बेबायदि मिडियायाव फोसावब्ला जानाय नङा आरो बेबायदि बुंनायखौ बियो दोननांगौ। बेखौ आं खावलायदों। बे आंनि फंबाय जायो, बेनिखायनो बेफोरबायदि मिडिया खालामनायखौ बियो दोननांगौ। गतिके आं बेखौबो खावलायबावगोन, नैबे सराइबिल समस्ति जे दा बिथाङा सराइबिल समस्तिनि जानानै बाथ्राखौ बुंदों। सराइबिल समस्तियाव मृत्युंजय नार्जारी बिपिएफ बिथांखौ कुनु पदे देग्लायनि फैगौ बिटिआर इलेक्सनाव रावबो सापर्ट खालामाखै। बेखौ जों 100% बुंनो हायो। खारन बिनि सिगांनि आगु जायफ्रा बिपिएफ खालामग्रा बिथांमोना सा ओनसोलाव बिपिएफनि मानसिफ्रा गासिबो जेसेबांबो बिपिएफआव सापर्ट दंमोन ना, बिसोरो हिसाबै बेखौ आरो देरहानाय लुबैबावो। कुनु पदे गेलेनोसो नाङामोन बियो। हायोब्ला जों इउपिपिएलखौसो सापर्ट खालामनांगौ मृत्युंजय बिथाङा। गतिके आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों गोख्रों बुंगोन, इउपिपिएलआ 100% सरकार फैखानायखाय
जों बयबो बिनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दं बहुत मावनो गोनां जाति जनगोष्ठी बयबो माने इन्टारेस्ट होनानै फैबाय बहुत डेभेलपमेन्टनि बाथ्रा दङ बेफोरखौ मावनो गोनाङाव बयबो हारि माहारि फैनायाव बिथांमोना बिपिएफ खालामनानैबो जेबो लाब गैला गतिके फैनांगौ मदद खालामनांगौ जों बयबो अहरह जोंनि बिटिआर